हेलो लोगोफोर दिनै मोस्ट इम्पोर्टेन्ट टपिकनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। दिनै बीटीसी सेक्रेटारि अफिसाव जायफोर बिथांमोना देरहादों एबा एमसिएलए इलेक्टेड जादों बिथांमोननि दिनै समायखिरा लानाय हाबाफारि दं। बे हाबाफारियाव प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म बिथांमोना दिनै नुजाफैनो हायाखै एबा नुजाथियाखै। समायखिरा लानाय हाबाफारियाव बिथांमोना नुजायाखै। मानो? लाजिदों, लाजिनाय मोनदों। गोदो नोंथांमोना पावार थानाय टाइमाव हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां बखिदोंमोन, क्रिटिसाइज खालामदोंमोन। बारग'सिबानो दिनै सेक्रेटारि अफिसाव एबा बीटीसी सेक्रेटारि एसेम्बलि हाउसाव नुजाथि फैयाखै। बेयो जोबोद दुखुनांथाव, लाजिथाव होननानै बुंदोंमोन। दिनै समायखिरा लानाय हाबाफारियाव प्रमद बर' आरो राकेश ब्रह्ममोना मानो नुजायाखै? सिगांलाय माखौथो दुगा दुगा लेक्सार होआमोन? लाजिदों, लाजिनाय मोनदों प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म। इउपिपिएलआ जिर' जाबाय, गैला, आरो इउपिपिएल होननाय पार्टियानो थानाय नंला रायजो राजाखौ। नोंथांमोना खम गिदिर गिदिर दुगा दुगा लेक्सार होदोंमोन। दिनै नोंथांमोनालाय प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म नोंथांमोना जे बुंदोंमोन, नोंथांमोना दिनै मानो अथ टेकिं सेरेमनियाव दिनै मानो नुजाफैनो हायाखै? एमसिएलएफोरनि जि समायखिरा लानाय हाबाफारि, बे हाबाफारियाव मानो नुजाफैनो हायाखै? लाजिनांगौ नोंसोरो।